जों बे खेराइ मोसानाय आरो खेराइयारि नङै मोसानाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे मोसानाय दं। बेफोरानो जाबाय जोंनि दुधनैयाव बर' सुबुं मोसानाय आरो देंखोमुनि मावबादा सानद'नि हाबाफारि लानानै बर'नि बागुरुम्बा बारदैसिख्ला आरो रोनसोन्द्रि मोसानायनि मावबादा बेखेवदों। बर' सुबुं हारिमु संरैखा आरो जौगाथाय आफादनि बानजायनायाव दिनै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव सानद'नि हाबाफारि लानानै बर'नि बागुरुम्बा बारदैसिख्ला आरो रोनसोन्द्रि मोसानायनि मावबादा बेखेवदों। दिनैनिफ्राय जागायनाय बे मावबादाखौ बेखेवनानै होयो 36 नं दुधनै बिधानसभा बियाबनि एमएलए जादब स्वर्गियारिया। बे 6 साननि मावबादायाव सा 50 हिन्जावसा आरो सा 20 हौवासा मोसाग्राफोरजों लोगोसे दामग्रा देग्राफोरा बाहागो लादों। नोंथांमोना गवालपारा जिल्ला हिसाबै जा आफाद दादों बे आफादनि गुबै थांखि बे थांखिखौ एसे फोरमायगोन। बर' सुबुं हारिमु संरैखाथि आरो जौगाथाय आफाद जोंनि गवालपारा जिल्लायाव जोनोम मोननाय मोनसे हारिमुआरि आफाद। बे आफादहा गोबां थांखि दङ, नोजोर दङ। बे थांखिफोरनि मादाव थोंजोङै जुदि बुंनो थाङोबा जोंनि गवालपारा जिल्ला एबा दैखुंखुलायाव गोदो गोदायनिफ्राय सोरजिजानाय माखासे सुबुं हारिमु, बे सुबुं हारिमुफोरखौ जों बुरखांनाया जोंनि गिबि थांखि। बे सुबुं हारिमुआव दिन्थिफुङारि माखासे आरिमु जेरै मोसानाय, दामनाय देनाय, देंखो बेफोर गोलैयो आरो बे दिन्थिफुङारि आरिमुनिनो जोंनि दैखुंखुलायाव गोबां मोसानाय देंखोफोर दं आरो बेफोरनि मादाव जों बुंनो हायो दैमालि मोसानाय, रोनसोन्द्रि मोसानाय, बारदैसिख्ला मोसानाय, ना गुरनाय मोसानाय, मैगं खानाय मोसानाय, बैसागु मोसानाय बायदि बायदि। दा बेफोर मोसानायफोरा दिनै गोदोलांनो हमदों। बेखौ जोङो आरो बुरखांफिननानै बुहुमनि बिखायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरखौ जों थामथिमै फोसाबना लानानै बेखौ फोसावनाय आरो संरैखा खालामनायानो जोंनि गुबै थांखि। बेजों लोगोसे जोङो नुदों दिनै बर' हारिनि गेजेराव जोंनि माखासे जिथु ट्रेडिशनेल फक डान्स, खेराइयारि मोसानाय आरो खेराइयारि नङै मोसानाय, बे मोसानायफोरावहाय गोबां जायगानि मोसानायजों गोबां जायगानि मोसानायाव माखासे अमिल गोरोबै जों नुनो मोनदों। बे गोरोबैफोरखौ जों बोरै मिल खालामनो हायो, गोरोबहोनो हायो, बेबो जोंनि मोनसे गुबै थांखि। जेरै जों बे गुबै थांखियाव बिथा हिसाबै लादों जोंनि बर'नि गिबि संगीत नाट्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथां अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया जोंनि दैखुंखुलायाव 1981निफ्राय बेहाय थाफैनानै जोंनाव फ्राय 8-9ता मोसानाय बिथाङा जोंनाव फोरोंलांदोंमोन। बे समावनो बेनि मादाव बागुरुम्बा मोसाख्लांनाय, मा होनो बेखौ सत्रावली मोसानाय, बेनिफ्राय बैराथि मोसानाय बायदि बायदि मोसानाय। बे मोसानायफोरखौ बै समावनो 1981निफ्रायनो जोंनि कामिनी कुमार नार्जारि बिथाङा जोंनि दैखुंखुलानि मेजेंफारा गामिनि सोरां आफाद ओमफ्राय आरो एबा जोंदों सहयोग खालामनो लुबैनाय जुदि सोरबाफोर आवगायबोयोबा बेनि थाखाय मस्ट वेलकाम। जोबथियाव मोनसे सोंनाय, हारिमुजों लोब्बा नङाबाबो नोंथांमोननि बे आफादनिफ्राय दायो जा रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जादों बेनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन? जों शिल्पी हिसाबै जोंनि गोसोआ जोबोद गाबखांदों। दावहाया खुनु दिन जोंनो मा होनो गोजोन लाबोनो हाया। दावहाखौ जों शिल्पी हिसाबै अरायसम बेखौ जों गोजाननिफ्रायनो जों मा होनो बेखौ सोंखारियो। दावहायाव दिनै इउक्रेनाव जाबादि महर लादों बेथ' आरो जोंल' नङा, सारा पृथिबीनि मानसिफ्रा बिनि थाखाय दिनै दुखु, जेराव हिउमेनिटी मानसिनि सुबुंथि, बे सुबुंथिया कमप्लिटलि दिनै मा जादों, मा होनो मुखिमुर जादों। खास्रि बिस्रियै जाबादि थैलायनाय, गावलायनाय, बुथारलायनाय जादों, बेबादि
बुथारलायनाय गावलायनाया सुबुं जातिनि मोनसे सिभिलाइज हिउमेन ससाइटिनि कुनु दिन बे थांखि जानो हाया बेयाव जुदि माबाफोर बिथांमोननि मा होनो बेखौ गोरोबलायनो हायै माखासे मा होनो बिथिं दङ बेफोरखौ राजनैतिक भाबे मोननै हादराबो सावरायनानै गोरोबलायनो हायो बेखौ जों आह्वान खालामदों लोगोसे सारा वर्ल्डनि हादरफोरखौबो जों खावलायगोन जे बिथांमोनाबो बांद्राय सोरनिबा पक्ष लानानै सोरनिबा पक्षखौ गाज्रि साननानै जाहाथे दावहायाव आरो गोलाव सम खालामा बयबो बेखौ मिलायनानै शान्तियाव लाबोनो जाहाथे सहयोग खालामो बेखौ जों खावलायदों जोंनि बे बर' सुबुं हारिमु संरैखाथि आरो जौगाथाय आफादनिफ्राय